दासान्दि जोंनि पिक मिशना थांनाय गोलाव समहालागै जिहेतु जों बुंबाय थादों ट्रेनिंनि खामानिया सोलिगासिनो दङ आरो जोङो ट्रेनिंनि खामानिया अलमस्ट नैबे 17 नभेम्बराव कमप्लिट जागोन जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो आईटी पार्कआव बेखौ लानाय जादों दिनैनिफ्राय स्टार्ट आरो फैगौ नभेम्बर मासनि लास्टिंहालागै जि जोंनि पिक मिशननि जायफोर सुबुङा ट्रेनिं लानानै बेनिफिसियारि जानो हादों बिथांमोना बे सुबिदाखौ मोनजेनसिगोन आरो बेजोंहाय जों जेरै रोखोमनि बुंलांदोंमोन जे सानसेयाव 1 लाख किल' अमा बेदर बहननायनि जि जोंनि थांखिमोन बेयो फैगौ 1 बोसोरनि गेजेराव खमैबो 25,000 किल' सानसेयाव पिक मिशननि दारै अमा प्रडाक्सन जागोन बे खिन्थु रोखा जादों आरो अलरेडि बे खामानि सोलिगासिनो दं आं बुंबायनो जे जोंनि जे माने अमा फिसा बानायनाय जायफोर जों बे खामानिखौ होदोंमोन जोंनि बड'लेण्ड हालामनिनो गासैबो जायफ्रा गोदोनिफ्रायनो अमाजों जिउ खांबोनाय बा अमाखौ गावनि मोनसे बिजनेस रोखोमनि जायफोर बानायना लादोंमोन बिथांमोननो जों बे सुबिदाखौ होदोंमोन आरो बिथांमोननि दिनैनि पजिशना अमाखौ नैबे नभेम्बर मासाव राननो हानाय परिस्थितिया फैबाय आरोखि मोनसे खोथाखौ अराय बुंबोबाय थादोंमोन जे जोंनि बे हालामाव मोनसे समाजखान्थि सोलायनाय नांगौ आरो बे समाजखान्थि सोलायनायखौ दिनै जोङो 100आव 100 बाहागो नङाबाबो खमैयाव जों 80 बाहागोसिम दिनै बेखौ साखोन सिखोन खालामनानै जों लाबोनो हादों नोंसोरो नैबे खोथाखौ हमदांनो हागोन जे थांनाय समफ्राव मानसिफ्रा माबायदि थासारियाव थायोमोन आरो दिनैनि थासारिया माबायदि दिनै स्पेसियेलि एडुकेसननि खेथ्रआव दिनै चिरां बायदि डिस्ट्रिक्ट मोनसेया जायनोखि चिरां होनबानो मानसिफोरनि खोमोना थिया जाजोबोमोन गियोमोन बेफोर ओनसोलाव थांनो खोनासंनोनो गियोमोन दिनै बेफोर खोथाखौ चिराङा दिनै आसामनि भितराव नाम्बार 1 डिस्ट्रिक्ट हिसाबै एडुकेसन सेक्टराव फैनाया बेथ' फिसा बाथ्रा जानो हाया बाक्सा बायदि जायगाखौ मानसिफ्रा खोनाबानो गियो खिन्थु दिनै दाख्लैनि जि रिजाल्ट बाक्सायाव दिनै जोङो 2nd पजिशनाव मोननो हादों आरो बेवहाय गोबां APS आरो UPSC एग्जामफोरखौ दिनै गोरलैयैनो पास खालामनो हानाय सुबुङा गोबां फैबाय बिनि बायदिबो जोंनि जि बे हालामाव जि डेभेलपमेन्टनि एक्टिभिटि मोनसेबो गामिफ्राव गोदो मेल मिटिं जाग्रा लेट्रिन बा बाथौसालि थानसालि बायदिसिना माने जेंनाजों माने जाब्र' जानानै थाजानाय मोनसे जोंनि बे हालामाव दङमोन खिन्थु दिनै जोङो आलारि सोरांनि नामजों दिनै जोङो 2 लाख करि बाथौ मन्दिराव रां होदों मोनसे समस्थियावनो दिनै 20टा 14टा बेबायदि जों होनो हादों आरो बिनि बादिबो आइजो माहारिखौ जौगाखांहोनो थाखाय दिनै 25,000 रां करि फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै जोङो दिनै 4,000निबो बारा सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो थांनाय बोसोराव होदों आरो नैबे डिसेम्बर मासाव 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 25,000 रां करि होनो थांगासिनो दङ लेखा फोरोंनायनि खोथाखौ बयबो मिथिखादों सुपार 50 मिशन लन्च जानानै दं इडुकेसनाव आरो बिदिनो लाइभलिहुड मिशन सोलिनानै दङ अनसुंथाइ बिथांखि दङ जाय बिथांखिजोंनो गरिब जोंनि फिथा बेफारिफ्रा जोंनि ना बेफारिफ्रा बिसोरनि थाखाय जोङो साइकेलनिफ्राय आदि करि 5,000 करि रां अनसुंथाइ माने समाजखान्थिखौ दिनै गमामायैनो सुस्रांनायनि हाबाफारिखौ मानगोनां प्रमद बर' बिथाङा रोहो हरसेयाव सानसेयाव 24 घन्टानि गेजेराव बिथाङा 20 घन्टा खामानि मावनानै बे समस्या माखासेखौ सुफुंनो थाखाय खामानि मावगासिनो दं बेनि बादैबो गावजों गाव अनलायनाय मोनसे समाजजों बुजिलायनाय धोरोमा धोरोमजों बुजिलायनाय बिथिंबो जोबोद आवगायगासिनो दङ मुथथे जों बुंदों फैगौ 2 बोसोर 3 बोसोरनि गेजेराव जि सनानि बिटिआर बानायनायनि जोंनि सिमांमोन बे गमामायैनो जानो थांगासिनो दं आरो नाथाय हाग्रामा महिलारिनि जि दैदेननाय BPF सरकारा बिनि सायाव माने जेबो रोखोमनि डेभेलपमेन्टनि खामानि मावाखै होननाय माखासे बाथ्राफोर हाग्रामा महिलारिनि डेभेलपमेन्टनि भाषाया बबेबा खनायाव दलां मोनसे बानायनानै होनायखौ बिथाङा डेभेलप होननानै बुंदों आरो जोङो बिथाङा जेसेबां बुरजा खामानि मावदों थांनाय 2 बोसोराव बिनिफ्राय जों डाबल खामानि मावदों आङो एग्जाम्पल हिसाबै मुसलपुर MCLA हिसाबै बुंदों मुसलपुरनि साराव फाले बिथाङा बायला जिला गंसेल' न' खोथानि बुंनो हागोन बे जाहैबाय डिस्ट्रिक्ट सेन्टार बायला जिला गंसे डिस्ट्रिक्ट सेन्टार बानायना दोनदोंमोन जेरावनोखि बोरमा मोसौआ थाग्रामोन दिनैनि दिनाव दिनैनि डिस्ट्रिक्ट सेन्टारखौ नाय आरो दिनैनि दिनाव कालचारेल कमप्लेक्सखौ नाय दिनैनि दिनाव मुसलपुर टु जाला थांनाय लामाखौ नाय मुसलपुर टु बागानपारा थांग्रा लामाखौ नाय दिनैनि दिनाव मुसलपुर समस्थियाव 60टानिबो बारा
लामा गुडविल मिसनजों जों मावदों दिनैनि दिनाव मुसलपुराव बेबायदि मोनसे गामि गैया जेरावनोखि जोंनि आइ आबौमोनहा आंनि आदामोनहा मिथिं जाग्रा न' गैयि बेबायदि गामि दिनैनि दिनाव खिन्थु गैया दा बेबायदिया आंनि समस्तियावल' नङा गासैबो बिटिआरनि जि समस्तिफोर दङ रौतानिफ्राय लानानै परबतजरासिम बेफोरबायदि खामानिया जागासिनो दङ बा जानो थांगासिनो दङ मुथुते हाग्रामा महिलारिया सासे एखेबारे मिसा खोथा बुंग्रा सासे जौ लोंख्रुबनानै थाग्रा सासे सुबुंसो आइफोर आदामोन आंनि आबौमोन बिनानावमोन बियो आसलते मानसिनि महराव मानसि नङा बियो माने जुनाद रोखोमनि सासे सुबुंसो बेनिखायनो जोंनो मानसि नांगौ मानसिखौ अनग्रा जोंनो मानसि नांगौ बे आरो प्रमद बर'सो जानो हायो बे हाग्रामा महिलारि जानो हाया आं थांनाय समाव जिहेतु दिनैनिफ्राय 4 दान आगोलावनो बुंबोबाय थाखादों जे बिपिएफआ बे बाराव इउपिपिएलखौ सापर्ट खालामगोन लकसभा फैगौ लकसभा इलेक्सनाव दा आं बे नैबेखौसो बुंसै जे हाग्रामानि लकसभानि जि हाबानि पेन्डेल बिनि हौवा गोदाना इउपिपिएल दोलोनि आरो बे जोंनि बर' जाथिनि थाखाय आरो बिटिआरनि रायजोनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा जे फैगौ दिनाव बिपिएफआ जोंनि इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामगोन आरोखि बेखौथ' बियो बुंनो थाङोबा बेखौ बियो गावनि बेफार बायदि मोनसे लायो खारन गावनि जि वार्कारफोर दङ जा दैदेनगिरिफोर दङ बिसोरनि गोसोखौ बायजानो गिनानै बिथाङा सैथोखौ बुङाखै खिन्थु जिहेतु सैथोआ साननै उनावनो फैखानांगौखाय आरो जों इउपिपिएल दोलोआ जिहेतु हाग्रामा गैयाबाबो जोङो माने हारसिङैनो दिनैनि दिनाव खमियाव माने 9 लाख भट लानो हानाय जोंनाव केपासिटि दङ गतिके बिथांनि खोथा बाथ्राजों जोंहा जोबोद बुंनांगौ गैया खिन्थु जिहेतु भारतनि प्रधानमन्त्रि बिथांखौ आरो फिन खेबसेबाव प्रधानमन्त्रि खालामनांगौनि सार्थआव बयबो दलखौनो ज' जानायनि जिहेतु मोनसे थासारि फैदों ओंखायनो बिपिएफआबो इउपिपिएलजों ज' जानानै जोंनि इउपिपिएलखौनो बे बाराव भट होनानै देरहाहोनायनि थांखिखौ बयबो मावगासिनो बे खामानिखौ बयबो मावगासिनो दं आरोखि